गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। माखासे जाहोननि थाखाय खौरां फोसावनो हानाय जायाखैमोन। आसा खालामो दिनैनिफ्राय सानफ्रोमबो खौरां फोसावनो हागोन होननानै आरो बेजों लोगोसे दिनैनि खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। गिबि खौराङाव दं बिटिआरनि सिङाव थानाय आरो मिउनिसिपाल बर्डनि आन्डाराव रायजो जानाय एबा बेफार फालांगि मावनाय बिथांमोननि थाखाय गोसो होनो गोनां खौरां। बे समाव कक्राझार मिउनिसिपाल बर्डनि बाथ्राखौ मख'नो हायो। मैया मोनाबिलि समाव कक्राझार मिउनिसिपाल बर्डआ माखासे टेक्स बांनाय आरो खामानिखौ लानानै सावरायमेल जानानै थाङो। नाथाय बे सावरायमेलनि उनावनो माखासे कक्राझारनि थागिबिफोरनि मोदोमाव अर जोंखांनानै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। मानोना सरकारनो टेक्स होनो गोनां राङा 200 गुननिबो बारा खालामनाय जादों होननानै बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा रोखायै फोरमायना होदों। नोंथांमोना मिथिखागौ दि बिटिआर ओनसोला 6 सिडुल आरो बेवहाय गोबां टेक्स आरो रेहाय थायोमोन। नाथाय बे बाराव आसामजों लोगोसे बिटिआरनि कक्राझारावबो एबा 6 सिडुल ओनसोलावबो समानै टेक्स होनांगौनि सरकारा नटिस होनाय बाथ्राखौ खाम्फा बरगयारी बिथाङा गनायनानै लायाखै। थारैनो सरकारनो बेबादि टेक्स होनांगौब्ला कक्राझार सहराव थानाय बर' रायजो राजाफोरा मा जागोन साननानै कक्राझारनि गोबां थागिबिफोरा सहायनो हायाखै। बेनिखायनो फैगौ 17 मार्च खालाराव कक्राझार नोगोरनि सांग्रां नोगोरारि बिथांमोना सरकारनि बेबादि टेक्स बांहोनायखौ गनायना लानो हायैनि धरनानि हाबाफारि लानाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि एसपि गौरब अभिजित दिलीपनि थांनाय 14 मार्चखालि फोरमायथिना होनाय बायदिब्ला मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय आरोबाव 4 दायनिगिरिफोरखौ तिनिसुकियानिफ्राय हमनो हाबावबाय। मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानानै हमजानाय 4 दायनिगिरिफोरनि गेजेराव 2 दायनिगिरिफोरखौ 18 बोसोरनि खम बैसोनि होननानै तिनिसुकियानि एसपिआ फोरमायथिनानै होदों। एसपि गौरब अभिजित दिलीपनि फोरमायथिनानै होबावनाय बायदिब्ला बे दायनिगिरिफोरखौ गुवाहाटीनि सिजिएम बिजिरसालियाव नायबिजिरनाय जागोन। हमजानाय 2 दायनिगिरिफोरनि मुङा दुलु गगৈ आरो दिपजयती बुरागहाइ होननानै एसपिआ फोरमायथिना होबावदों। गुबुन 2 दायनिगिरिफोरनि मुंखौ खम बैसो जानायनि जाहोनाव फोरमायथिना होनाय जानाय नङा आरो बे गासै 4 दायनिगिरिफोरखौ मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानायनि दायाव पुलिसआ हमदों होननानै एसपि दिलीपआ फोरमायना होबावदों। बेनि सिगाङाव सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानायनि दायाव डिब्रुगड़नि सल ब्रुक एकाडेमिनि 4 फरायसाफोरखौ आसाम पुलिसनि सिआइडि ब्रान्सनि आखायाव लानाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सिआइडिआ बे हमजानाय फरायसाफोरखौ सोंथि खालामनो गुवाहाटीयाव लाबोनाय जादों होननानै मिथिनो मोनबावदों। मख'नो गोनांदि थांनाय 14 मार्चखालि आसामनि डिजिपि जिपि सिंहआ मोनसे टुइट खालामनानै मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंथि बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय गासै 22 दायनिगिरिफोरखौ गुवाहाटी, सा लखिमपुर, सदिया, धेमाजि, तिनिसुकिया आरो डिब्रुगड़निफ्राय हमनो हानाय जादों होननानै फोरमायना होदों। आसाम पुलिसआ करिमगन्ज जिल्लायाव नोगोद 15.44 लाख नंखाय रां हमनो हादों। आसाम पुलिसआ थांनाय 14 मार्च खालारखालि भारत बांलादेश सिमानि साखाथि करिमगन्ज जिल्लानि गोदान चान्दपुर ओनसोलनिफ्राय नोगोद 15.44 लाख नंखाय रां हमनो हादों। बे आयेननि बेरेखा नंखाय रांखौ मोनसे जर'खा खौरां मोननायनि उनाव करिमगन्जनि आसाम राइफल आरो पाथारकान्दी पुलिसनि हानजाया जथायै लोगो नांनानै नायबिजिरनायाव जाफुंसारनो हादों होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय निजाम उद्दिन लास्कार मुंनि सासे दायनिगिरिखौबो हमनो हानाय जादों। गसाइगाव आसाम बंग' सिमायाव पुलिस बिफाननि नोजोरनिफ्राय आनज्रायनानै लांदोंमोन ब्रयलार दाउनि गारि। गसाइगावनि गुमा हाग्रा ओनसोलनि लामाजों लांनाय गं3 गारिखौ हमनो मोनो। संकस दैमा बारहोनानै फुंनि समाव स्रोदै हाग्रा ओनसोलजों लांनाय समाव राइजोफोरा हमनो हायो होननानै मिथिनो मोन्दों। लोगो लोगोनो गं3बो दाउ गारिखौ ग्रामपुर पुलिसनि आखायाव गथायनानै हरो। भारतनि बोथोर बिगियाना फोरमायना होदों दि रायजोआव 3-4 सानाव गोबां बिबांनि अखा हानायनि सांग्रांथि होदों। बोथोर बिगियाननि बायदिब्ला 15 मार्चनिफ्राय 18 मार्चसिम रायजोआव गोबां बिबांनि अखा हानायजों लोगोसे बारहुंखा सारअन्थाइ फैनो हागौ। बोथोर बिगियाननि बायदिब्ला दिनैबो रायजोनि गुबुन गुबुन थावनियाव गोबां बिबांनि अखा सारअन्थाइ आरो बारहुंखा फैनो हागौ। गुबुन फारसेथिं बे साननैसोआव गुबुन गुबुन थावनियाव खम बिबांनि अखाबो हागोन होननानै बोथोर बिगियान बिफाना फोरमायथिना होबावदों। नेशनेल मेडिकेल कमिसन एबा सुंद'यै एनएमसिआ
नलबारि मेडिकेल कलेजाव सा 100 MBBS फरायसाफोरखौ थिसनथाइ होनायनि गनायथि होबाय होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों। बे बोसोरनि गेजेरावनो रायजोआव गंब्रै मेडिकेल कलेजफोर गायसननो हानाया आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि जाफुंसारनाय होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे खौराङाव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।